बेखौलाय माथो लाखुमानो? हाबा जाजेननायनि, रायजो जाजेननायनि रागैमोन आंनो खिसिरि हरदों। Thank you स। माने मिथिजोबासै नालाय, आंबो नामखौ आया खिथानो रोङासै ना। र' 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 दाउला फैयो, दाउजो जिरायलायबावदों। हेलौ, गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो। ओमफ्रायो दिनै सरस्वती फुजा। ओमफ्राय सरस्वती फुजाबाबो जा गोसोखौ बोरैबा मोनबाय आङो, देग्लाय होनो मोननाय नंला। मानो होननानै बुंबा आंना दिनै मरनिं डिउटिसो गोग्लैदों। ओमफ्राय दुगैदोंमोन, माने जा रेडि जादोंमोन आङो थाब थाबनो। ओमफ्राय बिमाया हास्लाबासै ना फुजाखौ होस्लाबनो, बाथौ बारि माबा लिरस्रांनांगौ मारस्रांनांगौ, जा बुरजा खामानि जायोना फुजा होनो नागिरबा जोंहा। बेखायनो बिमाया दासो माने आं फैसैबासो लिरखांबायानोमोन। ओमफ्रायो टाइमाथ' नेनो हाला फुजा होनायखौ। ओमफ्राय दायो बिमाया न'आव फुजाखौ होसिगोन, ओमफ्राय आङो डिउटियावसो फैनांबाय। ओमफ्राय गोसोखांगासिनो माने फुजाखौ आरोना, होबाय थाग्रा नालायथो, देग्लाय होनाय जाला। ओमफ्राय दायो आङो डिउटियावसो सफैबाय लोगोफोर। ओमफ्रायो होमबालाय नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअनि गेजेरजों फैलायबाय। दाहायथ' थाब सौहैखानाय नङा आङो, बेलासिहांबासो सौहैयो। नायनि र' मा जायो। ডাঙর ডাঙর। এটা তো ভালো ঝাল গ্যারান্টি এটা। পুরো ঝাল আছে। তুমি একদিন খাওয়া দাও, ঝাল নয়, পয়সা দিয়ে যাবা। আর কি নেবো? নালাগে। আর কি দিন? नालागे। बाजारा नै आंना लोगोफोर, सामब्राम बानलु पापर। गारि मोनाखै, टट' नेदों। टट'आनो जा खम, टट' नेदों। टट'खौनो मोननो नागिरा, जा गोबाव गोबाव नेनांगौ। हाद्रिया गारि खारलांनानै माबायदि उखुन्दै खुजोबबाय। जोंनि गामि बियो लोगोफोर। गारिनिफ्राय ओंखारबाय आं, हनै गारि गाखोग्राया, देखायबाय थाखायोना आं नोंथांमोननो गारि गाखोग्रा। ओमफ्राय थाबायलांदोलाय ससे गोजान थाबायनांगौ बैसिम, ओमफ्रायसो जोंनि न' मोनगोन। आं जि बादों भिडिअ बानायनो, ओमफ्राय थेवबाबो बानायबाय आङो। बिराद माबाना हाद्रि जायो दा बायदियाव, बेखायनो आङो मास्कखौ हमबाय थायो। ओमफ्राय लोगोफोर, दासो न'आव सौफैबाय आङो। नै थफ्लाय सामब्राम बानलु पापर, आयौ गोलैलाबायदोंसो। ओमफ्राय सबाय फोरानदों, नै गय दानखावनानै फोरानदों। अखासो हासिगोनदां, बोथोरानो बोरैबाथार। नै लोगोफोर, आंना बिबारा फैनानै बेखौसो नायफैग्रो आं, मोनाबाबो सानबाबो हराव सौफैबाबो बिबारा बारबाय। माने आं बिराद मोजां खस्थ' गायनाय नालायथो, आदर खालामनाय नालायथो, मोजां मोनो बारसेबाबो बारनैबाबो। हनै बेहाबो बारहांहां जाबाय। ओमफ्राय गाहायावबो दङ दालियाफोरा, दालियाफोराबो बेलाय लोगोफोर। ओमफ्राय नै नारजिया दाउ जायै जायै बारसेल' बारनो मोनदों दाबो। एल'बेरा दालिया बेबो बारिनिखौ नायनि र' लोगोफोर। बेगखौ दोनग्रोसै। बारिनि बिबाराबो बारनानै थाजोब्बाय आंना। नै लोगोफोर, बिबारा जि साइज बारदों बिबार, बोरैबा जाजोब्बाय बिबारा। दाउआनो असान्थि खालामबायहाय आंनि साननायखौ गासिबो। बारबायमोन बिबारालाय। टमेट'आबो हनै थाइफा थाइनै थाइबाय। नारजि गेन्दा फुल बेहा, नै बेहाबो गेन्दा फुल। नै जि गोथाव मोदोमदों नैबे जायगायाव, मोनामफुवाबाबो माने बिबार बारि गोथाव मोदोमदों। नै बेहा नै थफि हांबाय लोगोफोर। नै बेहा जाबाय देमसि। ओमफ्राय नैबेबो थफा हांबाय। ओमफ्राय नैबेहा जि मोजां मोजां बारनानै थाबाय। नै दहाय फुङाव बेबायदि नङामोन बे लोगोफोर। जा साइज मोनो आङो बे बिबारखौ। नै माबा बानायलायदों बेरे नामा, बेरे थाम्फै, बेरे थाम्फै बायदि बेरे बिदि। नायनाय एम्फौआ माबायदि फैयो बिबाराव, एम्फौ बादों बेहाय बांद्राय गैया। नैबेयाव जा माबादों, नै एम्फौ जोब बे फिसा फिसाया। बिफाङा जि जौनानैसो बेसेबांबा गोलाव थेन्थानि उनावसो बिबार थफिनाय। माने आंना साननाया ओरैबायदिमोन लोगोफोर, बेहाय माने बारियाव मा नांनायनि बिबार गायलाबायखो सानगोन ना नोंथांमोना, ओरैमोन आरोखि। माने नैबाव दालिया फांसे जाबाय, ओमफ्राय नैबेयाव नारजि फुल, ओमफ्राय नैबेयाव दालिया फांसे बिफां बेलाय, ओमफ्राय नेक्स्टआव नारजि फुल। ओमफ्राय मा जादों बे गेजेर गेजेरनिया दाउआ एरजोबनानै सेस नारजि फुल, ओमफ्राय नै दालिया गेन्दा फुल, ओमफ्राय नै दालियामोन। एकदमबारे दाउआ नस्थ' खालामजोबदों। ओइ नै दालियामोन, बारसेल' बारनो मोन्दों बेहाबो। गासिबो माने ओरै साइडआव बेबायदिनो जोबमोन आरो, बेबायदिनो माबानायनि गायदोंमोन आङो, नस्थ'। नै बिथिंजायबो नै मोनसेल' थाफैबाय, गैया, देरग'बाय बेहा। बारनाया बारगोन। नै बेफोर माखासे खय एकथा जाफोर दङ बेफोरो। ओमफ्रायो लोगोफोर, माने आङो बेहाय बारियाव बिबार गायनायनि जाहोनानो बेनो जाहैबाय मोनसे, आङो माने भिडिअ सिडिअ खालामोबा मोजां नुनायनि होननानै गायदोंमोन आरोखि बारियाव। मानो होननानै बुंबा जोंना सिलायाव सान्दुं एसेबो नाङा, बिराद सायख्लुम। सान्दुं गैयाबाथ' फुल गायनाया जाया। बे टाबाव दोननायाबो सान सानाव माने बेबायदिनो सान्दुंआव फसं फसं दोननानै दोननायखायसो बेबो दा आं सिलानि दिन्थिनाया नोंथांमोननो बियो बारदों आरो। बेखायनो आं बारियाव, आंनि ब्लगाबो बांसिन बारियावनो जाखायो नालायथो बाहेरायाव, बेखायनो गायदोंमोन आरो आं समायनायनि। ओमफ्राय दा हनै दाउआबो असान्थि खालामबाय। ओमफ्राय दा टाबाव गायनाया माबानिया न'निया माने सिलानिया मोजां जाबाय आरो एफानो। ओमफ्राय हनै बै मासे नैबे जिरायलायबावदों, नैबे जिरायलायबावदों। दुरुङानो लुसखासो, मानो खेवनांगौ? नङा, बेखौ आरो खेवनानै खास्लायबावनांसिगोन। लुसोथ' माबाथ'वाखै, बांद्राय टाइट जाथ'वाखै। नै हांसोआ जाहैसै बिसोर एबार अमाजों दा होसोहर जागोन। अ बे सोरनि दाउ थायो? ओहो, जोंना दाउ गैला। खेलायाव मोनबोनाय दाउमोन लोगोफोर, हनै नैबेयो नैबे खेलायाव मोनबोनाय जिएसटि दाउसो। दाउला फैयो दाउजो थाबा जिनो। बेलाय बे ह आयंमोननि बे दाउलाया जोंनि नङा। जोंना नै फुख्रियावबो देमसिया मेरला फोलाबायनानै दोनदों आइआ, बिबार बारजोब्बाय। अ फुलकबियाबो दंबावोसो एफानो। नैबे फान्थाव थाइसेया जोलैनि थाखाय दोनदों। फान्थाव बिफां मेरला, बानलु बिफां, फान्थाव बिफां। ओमफ्रायो दायो लोगोफोर, आइआ बे सरस्वती फुजा ना दिनै, सरस्वती फुजानि हबैहाय जोंनि दियाबारि मख्राफारानि माने क्लाबाव आरोना लाइब्रेरियाव सरस्वती फुजाखौ होयो नालाय, बोसोरै होयो, जों उन्दै उन्दैनिफ्रायनो नुबोदों। ओमफ्राय बेवहाय एसे आइआ आंनि थाखाय खिसिरि बिनानै लाबोदोंनो बे आगैमोनाव सिख्लाफोरनाव। ओमफ्राय बेखौनो दा जानोसै आं। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे फिसानो शेयार खालामसैलाय। भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। दायो एसे ड्रेसफोरखौ चेन्ज खालामनानै जानोसै आं खिसिरिखौ। नुबाय लोगोफोर, दाउआ माबायदि लाइखौ खिलिबानो जायो, खिलिबानो जायो। नायनाय, मोनसेबो गैला बे लाया, जेबो गैला। नै लायानो गासिबो दाउआ जाजोबो, माने खिलिहां जाबानो जायो, खिलिहां जाबानो जायो। नायलाय, गैला मोनसेबो। नैबे लाइखौल' जाया, गैला, लांदां थख' थख'जोब नायलाय। दाउखौ बे न' खाथिनि आयंमोननि दाउआ, जोंना माबाया जिएसटिया बेखौ जायालाय, बे फुलसो जायो। ओमफ्राय बिसिनि दाउआ बेखौ जाफैयो जोंनिखौ। खिसिरिया नै, खिसिरिखौ जानोसै। ओमफ्राय जलफि आसारबो लाखाबावनोसै। नै मोनसे जलफि आसारजों खिसिरि गोथाव जाथारसै आङो। आसार खिसिरिखौ लखबसै लोगोफोर आङो। नै जा मोजां रानथाब माबाबाय, गोदौबाय। लखबनि र' लाब्रा खिसिरि, जलफि, सामब्राम, पापर। थोरसिया गेग्रेब ग्रेबबाबो बिराद काहानिनि थोरसिसो बियो लोगोफोर, थोरसिखौ जेबो दाबुं दे। जानोसै लोगोफोर, नै पापरा आंना बरिया। बे थोरसिया बिराद जोंनि थाखाय बावनो हायै थोरसि। माने बिब'आबो आलासि जाफैबा बेखौसो नागिरो, थोरसिखौ स्रोद स्रोद नागिरखुमायो, बै थोरसिया बोरैथाय होननानै। मानो होननानै बुंबा बे थोरसिया, खोन्थानोसै आं नोंथांमोननो लोगोफोरनो, माने आंनि जाय भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोननो आरोना, गासिबोथ' आङो नोंथांमोननो शेयार खालामखायो, बेखौलाय माथो लाखुमानो ने। बे थोरसिया जाहैबाय आइजों बाबाजों हाबा जाजेननायनि रायजो जाजेननायनि थोरसि बियो, माने नेरसोन आइजों बाबाजों रायजो जाजेननायनि। बेखायनो गेग्रेबबाबो गारथारा जोङो, एकदमबारे बिराद मोजां मोनो, एकदम मा बुंनो, माने मोजां मोनो आरोखि ना, ओरैबायदि मोजां मोनो दा बुंसै। जेखि जाया मानो नागिरथारो बे थोरसिखौ जों बयबो, बिब'जों आंजों आरोखि ना। आइआ बारा माबा खालामा, जेनेबा मोनजाबाबो जायो मोनजायाबाबो जायो बे थोरसियाव, नाथाय जोंनि थाखाय बे थोरसिया गोरबोसो। आखाइजोंसो जागोन आं लोगोफोर, जा गोथाव जादों। मिथिखागौ आङो दियाबारिनि आदैमोन संनायसो, आदैमोन आयंमोन बयनिसिमबो बुंहरबाय आङो खिसिरिया बिराद गोथाव जादों। ओमफ्राय जानोसै दे आङो लाब्रायाबो खिसिरियाबो। जलफि आसार। दा बुंसै गोथावानो। आयौ जि गोथाव। बावदोंसो। जायफोर आगैमोन आंनो खिसिरि हरदों, thank you so माच। ओमफ्राय आगै सानसुलिमोन हरदों नामा, आइया खिन्थाफैदों, आइ जारौ सानसुलिनाव बिनानै लाबोदों आं होननानै खिन्थाफैदों। Thank you so माच आगै सानसुलि। ओमफ्राय बयनिसिमबो आरो ना आगैमोना सोर सोर दंमोन, बिमाया नामखौ खिन्थानो रोङासै, आगै सानसुलिखौ मिथिगौ नालाय बियो आगै सानसुलिनिखौ खिन्थानो रोंबाय आरो। ओमफ्राय ओंखायनो आंबो बुंबाय, माने मिथिजोबासै नालाय आंबो नामखौ आइया खिन्थानो रोङासै ना। ओमफ्राय thank you so माच बयनिसिमबो, आगैमोननिसिम बिनानावमोननिसिम। मा बुस्थुथाय बे जा गिदिर आलु। र' र' र'। जाबाय नांला। आं गोजाथार पापर लायबावबायसो मोनसे जा गुवार, माने ओरै खालामबा मोननै जायो बियो, बिमाया मोनसेनि एवना लाबाय। बाबुदीप लुगै लुगै। जा गोथाव जाबाय लोगोफोर। दाहाय लोगोफोर जोंहा मोनायाव फुलकबि मैगं नै न'नि फुलकबि दसेनो मोनो बियो न'निखाय, माने रुगारनाङाबो, ओमफ्राय फाजा एवबाबो दसेनो मोनो बेबायदिनो आरोना, खेरेफा खेरेफि अबेयाबा देरबाय अबेयाबा देराखै। ओमफ्राय बेखौनो दाहाय फाजा दा मोनानि थाखाय। फुलकबि भाजा ओमफ्राय बुद दालि संनानै जानोसै। हाखाबाय नै फुलकबिखौ मोनथाम, आं गायलायनाय जागोन दिनै भाजा।